नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो नोंथांमोना मिन्थिगोन दि दिनैनि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखै। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों चुम्बक। लोगोफोर, नोंथांमोना बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बिथांनि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि कास्टआनो जादों सोरां बर', जुमि बसुमतारी, रुपस्रि बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नायनो हागोन। बे भिडिअनि सुरुग्राफियानो जादों लैथोमा मुसाहारि, सिंगार राइरेस आरो टुइनानो जादों सोरां बर'। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना मेब्ला सिकारि प्रडाक्सन प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।